अन्नाय अन्नाया मा बेलाय? अन्नाय होनब्ला माखौ बुजियो? फोथायनाय, बरसा आरो अन्नाय बे मोनथामा थायो। बेफोरनि मादाव अन्नाया देरसिन। अन्नाय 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 अन्नायानो जोंखौ खौसेथियाव लाबोयो। अन्नायानो हादोरफोराव गोजोननाय आरो रंजानायखौ लाबोयो। अन्नायानो जोंनि नखरफोराव गोजोननाय रंजानायखौ लाबोयो। अन्नायानो समाजफोराव गोरोबज्लायनानै थानायखौ लाबोयो। अन्नायानो बिजों बि रागा जोंज्लायनायखौ निमाहानि गेजेरजों गोरोबज्लाय होफिनो। बेनिखायनो अन्नाया बयनिख्रुइबो देरसिन। अन्नाया गैयामोनब्ला नखरफोराव, हादोरफोराव, समाजफोराव अरायबो थैनि बाना बोहैगौमोन। अरायबो गोजोननाय गैयै, रंजानाय गैयै जागौमोन। अन्नायानो जोंखौ खौसेथियाव दोनो। अन्नायानो जोंखौ रंजाहोयो, गोजोन होयो आरो बयजोंबो गोरोबलायना थानायखौ फोरोङो। बेनिखायनो अन्नाया बयनिख्रुइबो देरसिन। अन्नाय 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 अन्नाया सैसोयो आर अन्नाया रैसुमै। बियो मगन साया। अन्नायाव गोग्गा गैया आरो दुबगां खालामा, लाजिथाव थाव खालामा। गावनि लागै नायगिरा जोंफ्रुआ गाज्रिखौ साना। बियो इनायाव रंजाया, नाथाय बियो नंगौजों रंजाफायो। बियो गासैखौबो बानो, गासैखौबो फोथायो, गासैखौबो बरसा खालायो, गासैखौबो सैयो। अन्नाया माब्लाबाबो जोबा। बेनो अन्नाय।